सनितपुर जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल मानो थाखाय खौरांगिरि मेल लिंथुमखौ आरो जाहोना मा बेनि आन्दोआव मा दं फै जों आपडेटखौ मोजाङै नायबिजिरनानै नायनो बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटिउब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आसा खालामदों नोंथांमोना आपडेट्सखौ जोबजासिम नायलांगोन जायफ्रा चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय बुब्लियाव आंखौ थुलुंगा होलांब्लानो जाबाय भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालाम जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै पर्टेल रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आनजादनि सायाव नोजोर बोनानै बेखौ फोसावनायनि गेजेरजों जोङो माबायदि बेयाव बाहागो लाहोनो हायो फरायसाफोरखौ बेखौनो लानानै जों दिनै मोनसे प्रेस मिट होनो आखायाव लादों। जोंनि गेजेराव दङ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि जाफुं नार्जारि बिथां आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि परेश बरमिला बिथां आरो बेजों लोगोसे हग्राजुलि नर्थ दिखियाजुलि बेलस्रि आरो राङापारा दखरा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथांमोना जोंजों लोगोसे दङ। दा बेयाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसाफोरानो बा ओनसोलफोरा जोबोद गोग्लैसोनाय फरायनायनि बेलायाव फोरोंगिरिनि बेलायाव फरायसालिफोरनि बेलायावबो जोबोद गोग्लैसोनाय बेखौ जों बुंनांगोन। दा बे गासै गोग्लैसोनायनिफ्राय बे फरायसाफोरखौ जों बोरै मोनसे गोजौ थाखोआव लाबोनो हायो बादायलायनाय मुगायाव जों बोरै बिथांमोनखौ समान समान फेरफाथि होनो हायो बे गासै बिथिंखौ जों नोजोर बोनानै थांनाय बोसोरनिफ्राय जिल्ला आफादा थाखो 6, 7 आरो 8नि फरायसाफोरखौ लानानै जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद जोङो खुंबोदों। देग्लाय नैथि खेब जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद जों खुंनो थांगासिनो दङ। गासै 3,000निख्रुइबो बांसिन फरायसाफोरा थाखो 6, 7 आरो 8आव फरायगासिनो दङ। जों आसा खालामदों गासै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय फरायसाफोरा जोंनि बे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ नायनानै नोंथांमोना गासैबो बे फरायसा बिथांमोना आनजादखौ लिरगोन जोंहा मोनसे फोथायनाय आरो आसा दङ। दा बे समाव जोङो दिनैनि जि मुगा बे मुगाया बादायलायनायनि मुगा कम्पिटिशननि मुगा बे बादायलायनाय मुगाखौ नोजोर बोनानै जोंनि गोग्लैसोनाय बे जिल्ला सोलोंथाइनि बेलायाव नायोब्ला जोबोद गोग्लैसोनाय होनना बुंनांगोन जोंनि जिल्लाखौ। बे जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसाफोरानो गोबां खना खनलायाव फरायसालिफोराव फरायनानै दिनै सोलोंथाइ लागासिनो दङ। दा बे बादायलायनाय मुगायाव जोंनि फरायसाफोराबो जेन गुबुन जौगानाय फरायसाफोरजों समान समानै बादायलायनो हायो आरो साफ्रोमबो फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हायो। दा बेखौनो नोजोर बोनानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय जिल्ला रोंगौथि सायख' आनजादखौ लानाय जादों। देग्लायजों नैथि खेब जागोन। नाथाय गुबुन गुबुन जिल्लायाव हले गोबां खेब जाबाय आरो जों जिल्ला हिसाबै थांनाय बोसोरनिफ्राय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गिबि थांनाय बोसोराव जों खुंजेननाय जादों आरो देग्लाय नैथि खेबखौ खुंनो थाखाय जों साखाफारा जादों। दा बेयाव आङो गासै फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गारजेन बिथांमोननिसिम आङो खावलायनो लुबैयो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि सुजुनाय सिमां नैबे सिमांखौ नोंथांमोना जोंखौ मदद होनानै जाफुंसार जाहोगोन आरो जों खुंनाय बे जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद थाखो 6, 7 आरो 8नि बे आनजादाव गासै फरायसाफोरखौ जों जिरायहोगोन आरो मोनसे जि बादायलायनाय मुगानि बा साख्रि बाख्रिनि जि माखासे आनजाद बे आनजादफोरनि माखासे आइडिया नलेज बे गासैखौबो जेन मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै नोंथांमोना फरायसाफोरनो होनो हागोन बा फरायसा बिथांमोना लानो हागोन। दा बेखौनो जोङो नोजोर बोनानै जे आनजादखौ जोङो खुंनो थांदों 8 डिसेम्बर खालि ओइदिनखालि जों गासैखौबो फर्म फिलआप खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना गासैबो जेन आनजादाव जिरायगोन आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों। आनजादनि थावनि बबे जायगायाव लानाय जादों? जोंनि जिल्लाया सोलोंथाइनि बेलायाव बा फरायसालिफोरखौ जों नायोब्ला जोंनि जिल्लानि सिङाव गोबां बिथोर बा गोजान जिबायदि डिस्टेन्सआव थानांगौमोन राइट टु इडुकेसन बायदियै बेबायदि गैया आरो गोबाङानो फेन्सार फरायसालि। दा बेयाव गोबां गोजान फरायसाफोरा फरायहैयै हिसाबै जोङो आनजादनि जि मिरु बा आनजाद लिरगोन थावनिखौ जोङो गाव गावनि फरायसालियावनो
जों खुंनो थाखाय साखाफारा जादों। दा बेनिखायनो फरायसा बिथांमोना गाव गावनि फरायसालियावनो आनजादखौ लिरनो मोनगोन हिसाबै गोसो गुदुङैनो बिथांमोना बाहागो लागोन। आं बेखिनिखौ खावलायनो थाबाय। उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय माबाफोर खालामनो राहा लागोन? जों फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बे आनजादाव जायफोर फरायसाफोरा लिरनानै जों जिल्ला आफादजों 3थि मासिसिम सायख'जागोन, बै फरायसाफोरनो जोङो सेथि मासिनि थाखाय 3,000 आरो नैथि मासियाव मोननो हानाय फरायसाफोरनि थाखाय 2,500 आरो 3थि मासि मोननो हानाय फरायसानो जोङो 2,000 आरो बेजों लोगोसे साइटेसन आर'नाइ जोङो जिल्ला आफादनि जि बोसोरारि जथुमा जागोन, बे जथुमायाव जोङो सार्टिफिकेट आरो आर'नाइजों लोगोसे बे मान बान्थाखौ जोङो गथायनाय जागोन।